हेल' लोगोफोर नोंथांमोन बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय। नै दिनै जोंहा मोनसे प्रग्राम दङ। बे प्रग्रामानो जाहैबाय सोलोंथाइ मेला, माने क' थाखोनि सोलोंथाइ मेला, गथ'सा मेला। दा बे क' थाखोनि स्पेसियेलि क' थाखोनिफ्राय थाखो 1 सौहैसिगोन, बारहोसिगोन एबाराव। दा बेनिखायनो मोनसे मेला, बेवहाय माने गारजेनफोरखौनो लाफानानै गारजेनफ्रानो आरो बिनिफ्राय टिचारफ्रानो ज' डिसाइड खालामगोन जे माने क्लास 1आव हरजायो ना हरजाया, थाखो 1आव फरायनो हैनो थाखाय जयग'था दं ना गैया, आरो बिनि बैसोआ जादोंना जायाखै बेखौ नायफामनाय आरो बिनिफ्राय आनजाद लानाय। दा बेवहाय गासै गथ'साफोरनि बिमा बिफाफोरा बाहागो लागोन। दा बेवहाय जोंनि फरायसालियावबो मोनसे गोग्गोमैनो मोजाङैनो बाहागो लानाय जादों। बेनिफ्राय बिसोरनि फिजिकेल डेभेलपमेन्ट, बिसोरनि मेन्टेलि डेभेलपमेन्ट, बेनिफ्राय कगनाइसन डेभेलपमेन्ट, बेफोरनि सायाव आनजादबो नायजोबगोन आरो बेनिफ्राय बिसोरो मोजाङै खोनासंनो हागोन ना हाया, बुजिनो हागोन ना हाया, बिनि सायाव। दा अब्ला गाहामैनो मावफुंनाय जाबाय। दा अब्ला नोंथांमोना जादोंना जायाखै आरो बिनिफ्राय माबायदि मावफुङोब्ला आरोबाव साबसिनै जाबावगौमोन, नोंथांमोना जाहाथे कमेन्टआव फोरमायहरो, बिनि थाखाय आं खावलायनाय थाबाय। नेक्स्टआव जाहाथे नेक्स्ट टाइमाव बा नेक्स्ट इयाराव जाहाथे मोजाङै मोजां जाहाथे खालामलांनो हायो। दा बेहाय जास्ट गथ'फोरनि डेभेलपमेन्टआ माबायदि, स्ट्रेस होनो हादोंना हायाखै, मोजाङै खेल लानो हादोंना हाया, बेफोरखौ आनजाद नायनाय आरो फिसा फिसा एक्टिभिटिसनि गेजेरजों। दा एक्टिभिटिसआथ' गोबां दङ। दा नैबेहाय फाइनाल सारभे खालामदों गथ'फोरखौ लानानै गारजेनफोरानो। दा बिदिब्ला भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय, आरो नोंथांमोननि सायाव मोनसे रिकुवेस्ट, जाहाथे नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला जाहाथे साबस्क्राइब खालामना होयो, बेनि थाखाय खावलायबाय। आरो मोनसे लाइक, कमेन्ट आरो हायोबा नोंथांमोना जाहाथे शेयार खालामो, बेनि थाखाय खावलायनाय थाबाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावगोन आसा खालामनानै बेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों, बाय बाय।